फैलायबायलै नै रायजोफोर गोदानै बर' मुभि दिनै मोनायावसो रिलिज जादों। ओमफ्राय मा होनो मुभिनि मुङा जादों मासे सिखिरि बारनाय बिबार। मा बुंबावनो संसारानो बोजों खारनांगौ बोजों खारगासिनो रायजोफोर। अखानायब्लानो सानफा मोनफा फेसबुकाव गोदान ओंखारगासिनो। फिउचार्सआव मा मेसेज होनो नागिरदों बिदिजों बर' हारिनि आरिमु बायदिसो मोनलायलांबाय आं। नंगौना रायजोफोर? हिनजाव गथ' गथाय थाखाना आरो गुबुन हिनजावजों उन्दुनाय, फिसाय गोनांखा हिनजावफोरानो गुबुनजों लाइन मारिनाय, गथ' गथाय गारना खारनाय, माने बे मोनसे बर' हारिनि कालसार बायदि जालांबाय आरोना बे मोनसे जाथाया। जानायानो जाफ्लेगासिनो। दिनै जेसेबां नुदों बांसिनानो माहाजोनफोरखौ नुनो मोनगासिनो। फिसा फिसौ थिखा मावदों, थाखा फैसाफ्रा एसे जमा जादों, गारि घरा बायदों, ओजों लाबथिंदों, बबावबा रेजरनो, बबावबा पिकनिक स्पटनो, पुजानो, मेलानो रुम लादों, इन्जय खालामदों, उन्दुदों। फैस मान दावलाफोर साला। एक्सुवेलि मान गोनां रायजोफोर, बेनि दाया मानाव गेदेर हाग्रामा महिलार सानावबो गैया नङा एसे दङ दै। आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माया सासेनिफ्राय सानै हिनजाव लायोब्ला, गदाय हिनजाव लायोब्ला 7 बोसोर जेल जानायनि मोनसे नियम फोसावदोंमोन नङा होमबा? बेनि उल्थायै हाग्रामा महिलारि सारा जोंहा BTC-आव सानै गदाय हिनजाव लानो हानाय, हिनजाव गदाय लानो हानाय एलाउ होखादों नङा होमबा रायजोफोर? दा बे गोदानै भाइरेल जाबाय थानायाबो निउस लिरनाय बायदिब्ला BPF-नि मानसियानो होननानै बुंदों। प्रेसिडेन्ट नं गयबारि बियाफनि BPF दोलोनि लाइमोन गांखं लोगो आफादगिरि ना मा होनो। दा जियानो जा आं जोबथारनायाव नैबेखौसो रिकुवेस्ट खालामो। जोंनि बर' समाजाव, बर' हारियावबो बेफोरबायदि न'खर थाखानानै गुबुन हिनजावजों उन्दुनाय, फिसाय गथ' गथाय गारना खारनाय, बेफोरबायदि जाथाया बारानि सायाव बारा जागासिनो। जाहाथे BTC सोरखारा बेनि सायाव एसे नोजोर होयो, माबा मोनसे गोख्रों राहा आयेनफोर दानानै होयो, बेखौ आं सानो। दुनियानि हिनजाव गुन्दा, सिला गुन्दा, एक नाम्बार गुन्दा। Stop! Lagi aku. Situ nggak udah mah, kan sila guन्दा deh. Stop! Aku duनियानि एक नाम्बार गुन्दा नोङो सिला। सिनायाखै नोङो? आंखौ सिनायाखै नोङो साला? Ang liur Oh, bisa kapan nggak guन्दा? Aku सिनायाखै नोङो? Aku सिनायाखै? नोंनि थाखाय जिबो ओंखाम जायाखै दा फैनायनिफ्राय। Ang naman kung sa komdedele, ang kagan naman. Tambi naman. गुन्दा खायदो नों खाना फैदों एक नाम्बार सिला गुन्दा नोङो। साला Surley. सोरलै? Ang irmole. सोरलै? Mau. नोंनि हिनजाव लाबोनानै मावफैग्रा रुमाव थांबाय जों। Mubiya, oyo. नोंनि न'खौ सावना होगोन। आंखौ सिनायाखै नोङो? साला आंखौ सिनायाखै नोङो? सियार बुख्रुबनानै नोंखौ दा थाखा फोनांगोन आं। Roh. Get. Mukanya sunai. मान सनमान गैयि साला हिनजाव गिबिजोंनो मोजां संसार जानो हायाखै नोङो? आं दा 2 नाम्बार सोरबा नङा? Tak jambi. मा जाम्बि? मान सनमान गोनां हौवाया बिदि नङा। लाजिनो सोलों नोङो। ओरैबा ओरै खाथियाव थाथिंबायनानै साला गुन्दा देखायदा। Hah? Mana. Jebu, nang anu ang lugu limur thang nang de. लिहर Lugu limur lo thang ni. Shui shop ne. Ro. Kisang limur yang kisang limur lo. माने जों सानैजों मोजां मोनलायो आंखौ गारनानै सप्तासे जाबाय दाबो हरनि गसांखौ गारनांखादों बियो सिनायाखै बे आंखौ साला हिनजाव गदाय गोसोहोयो थारमाने आरो जों हिनजावसोखा हिनजाव गदाय गोसोहो दे जेबो गिनांगौ गैया नोंबो गुन्दा होसोगोन बेहा बियो आंनि हौवाया हिनजाव गदाय लानानै खारदों Ro. आं मानसि लाना फैदों होजोंनिफ्राय रंगियानिफ्राय ओमफ्राय आं गारिजों फाथायहरबाय
नोंनि फट' Hei, देखायना marane ki susu wese dalo. नों मा सिखादों आं बिदि खालामनाय दे बेखौल' बुं। Kalau kiro, नोंबो गनाय नङा नोंनि लोगोफोरबो गनाय नङा बेथा सिला mari coba kamu मा bicara. खालामा नोंखौ बेसेबां होगोन आं बेथा Tuh, jitu tahu kamu ngapain mak? मा दाव खालामा मा बनसैसो नोंनि थाखाय ओंखाम जायाखै बे नों फैनायनिफ्राय फेसबुकाव होनाय लोगो लोगो साला बे मानसिखौ सोरबा सोरबा आं अननानै खोनां फेसबुकाव होदों Tuh, tuh, tuh. नोंखौ मानसि मोजांसो सानदोंमोन आं सिला एक नाम्बार नोङो खोनाबो नोङो Karali, makanan. साला आरोबा बिदि गैया ना इजि सम्पति जों मोनखाबाय मोनखाबाय बुजिबाय सिलानिखौ नै नों सिला